থেকে মাননীয় আমাদের যে গভর্নর রাজ্যপালের কাছে जों दिनै अर डेपुटेशननि बागै गेदारिं लायखा जों 3टा पॉइंट्स नतयै मास डेपुटेशन खालायखा जोंनि पंडित करमसरा कयेकटा पार्ट 49 सामुनि निबो खलायो जों दिनै अर मनु ब्लग गभर्नर नि थानि मनु ब्लग नि भिडियो बिनि थ्रु तैखे जों मास डेपुटेशन खालायखा 3टा पॉइंट नतयै फर्स्ट पॉइंट खा तिप्रासा एकॉर्ड न इम्प्लीमेंट खायनानि बागै सेकेंड पॉइंट इनका VC इलेक्शन कंडक्ट खायनानि बागै ताई थर्ड पॉइंट इनका 125th अमेंडमेंट बिल इम्प्लीमेंटेशन खायना बागै पास खायो गै जों दिनै मोर देन 1500 बरक अर गेदार इनका लार्ज क्राउड जों अरनो सिजाखा जे जोंनि तिप्रासा जोंनि फ्यूचर जेनेरेशननि बागै जों बोसोर खायै साकथारै नगनि हुगनि सामुं खिबिवै जों अर दिनै पाल पालके पार्टिसिपेट खालायखा ओंखाय नरक बिथ्रुते आं ताइकेसा कक साना मुसुंगो जे बुबाग्रानि जे आइडियोलॉजी जे तीन दे तिप्रासानि जे इमां नगो आसुगै आराम के एसी चेरो आसुगै कमेन्ट खायनाय कमेन्ट पास खायनाय रकनो बरकना आं हुसियारं दिहनि सावो कारण नरक नगो आसुगै कमेन्ट पास खायमा बाय जिनि तिप्रासा मथांजाकला फायदि ग्राउन्डआव फायदि फिल्डआव फायदि जिनि तिप्रासानि मेन प्रॉब्लेम तामो बुजिदि आबुनि परे नरक नगो आसुगै कमेन्ट खायदि ताई नरक जदि न तिप्रासानि बागै कुनु खायमिया हंकाय एटलिस्ट नरक हामिया तासादि जदि से फ्यूचर नरक हामिया साना थांगो हंकाय तिप्रासा जवाब मारिनाय तिप्रासा जवाब रिनाय नंग ताई जदि से नरकनि अ तंमुं अ जे कक सामानि जे जिनि जे मेमोरेंडम न तै नरक जे उक्लग जुगलि खायमानि अब नरक मथागिया हंकाय अ जिनि जे डिमांड सालचा जेफुरु फुलफिलिंग नाय आप्रु नरक हा तंग केसेबनाय आप्रु तिप्रा मथा एबा तिप्रासा नरक न कुनु खायना नांगला नरक साक साक न हामा कुबुंनाय आसुक साविन आं नरक न जतन हामबाया फरै जिनि अ प्रोग्राम तिनि जों पीसफुली खायका नै नरक न मेसेज रोखा तिप्रासानि जे डिमांड जों खाखयो तारपिनो फुलफिलिंग नाय हामबाय तिनि तो बरक गोबांमा लायनो रानगा नों आपनाति लुकुरक न तामो लुकुरकनि थानि अबनो मेसेज रिनाय जे यूनिटी तंखांगाय चिनि डिमांड फुलफिलिंग नाय यूनिटी तंखांगाय चिनि जे मेमोरेंडम सबमिट खायमानि अब गुबै फासिं थांनाय आबुनिना पब्लिक न सान तिनिनि जे मास गेदारिं खायो जे डेपुटेशन रिमानि आबो राज्यपालनेर थाङो जखन ग्रीन सिगनेल फाया हंकाय बम हाइके ताइसा नरनि बुखाक्तै बा तिप्रमता पार्टीनि बुखाक्तै बडकेट नाजानाय बा याप्रिसा जंना आबो सिनाम जुंसा जों डे 1 नि सिमना सावै फायो जों गभर्नमेन्ट पोस्ट पोजिशन एन्जॉय खायना बागै फाया जोंनो चिनि डिमांड रिया हंकाय जों 5 मिनिट बनांगला गभर्नमेन्टनि सपोर्ट विथड्र खायरनाय आं ऑन कैमरा साइ दंगो ऑन सिटिंग MLA गभर्नमेन्ट तंगै फानो आं वकक साइ दंगो तिप्रासानि डिमांड रिया हंकाय जों एनी टाइम गवर्नमेंट सपोर्ट विथड्र खायनाय ताई कटर एजिटेशन जों खायनाय हामबायसै थैंक यू